हेलो लोगोफोर आं आंनि दैमार चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै मोनसे हाजोआव बेरायहैनो नागिरदों। हाजो गुदियाव जों दा नै गाखोहांबायानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दा गाखोगासिनो आङो हाजोआव थांगासिनो। हाजो गोजौआव मोनसे मन्दिर दङ। बे मन्दिराव जों बेरायहैनो नागिरदों। ओया फाइनालि सफैबाय लोगोफोर जोङो। ओरैसो बे हाबगोरसो मानसिफोर दंफैयो नै सेन्जारबो दं। होमबाबा हले बम सफैबाय नै लोगोफोर। बावखुंग्रि हाजो गेजेर खलबनि माबा शिब मन्दिराव जों सफैबायानो नै। एसे बेरायलांसै बाहाय लोगोफोर नायलांसै। गोबाव जाबायमोन फैया। नोंथांमोना नायलांबाय थादो। फुजारिबो दङ। फुजारिखौबो लोगो मोनफैबाय। जों फुजा होनो फैयाखै लोगोफोर, ओरैनो जों बेरायनो फैदों हाजोखौ नायनो। बे बिफां गुदियाव दङ बाबा शिबनि फाख्रि बिफां बियो। बिराद गिदिर फाख्रि बिफाङा। बे जाहैबाय बाबा शिबनि मन्दिर, मेन मन्दिर जाहैबाय। बे फुजारि। हेल' लोगोफोर, आं दिनै बावखुंग्रि हाजो गेजेरनि मोनसे शिब मन्दिर, बेहाय आङो फुजारि दङ। फुजारि बिथांखौ लानानै आङो एसे फंनैसो खोथा सोंनो सानदों। दा आं फुजारिजोंनो दंफैयो। दा आं नोंथांमोनखौ गासिबो आंनि दैमार चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायलाङो जोबजासिम जाबाय। फुजारिनिसिम आं खुलुमनाय थाबाय आंनिफ्राय। आं फुजारिनिफ्राय मिथिनो लुबैयो, नोंथाङा बेहाय बेसेबां सननिफ्राय बे हाजोनि मन्दिराव थाफैजेना? बेसेबां बोसोर जाखो थाफैनाया? थाफैनायथ' 7 बोसोर जायाखै, जानोसै। 7 बोसोर जानोसै। 6 बोसोर जाबाय। 7 बोसोर रानिं सोलिगासिनो। ओमफ्राय थाफैनायथ' ओरैनो 2013 बायदि बेबायदि सनाव आं फैनाय जादों जानाया। थारिखखौ गोसोआव दं नामा? थारिखखौ आङो बारा गोसो गैया। गोसोआव गैला। सनबोथ' बारा गोसोआव गैयामोन, नाथाय बेबायदि समाव फैदों बायदि मोनदों आरो। दा नोंथाङा बाव फार्स्ट टाइम फैनायाव मारै बाहाय सफैया? सफैनायथ' आं बारा मिथिगैया। ओरैनो माबा फैनायथ' गोसो जायोमोन आङो, हरावबो फैयो। ओमफ्राय आरो सानावबाथ' गेजेराव जिवारि होफैयो बेबायदिमोन। ओमफ्राय सानसेखालिथ' आङो बे मन्दिरखौ नुफेरनानै प्रथम जे फैदोंमोन आङो, बे समाव लोगोजों फैदोंमोन। लोगोजों माबा बे जिवारि सावनो थाखाय फैदोंमोन। बे समाव फैनानै आङो माबा मन्दिराव ओरैबायदि माबा स्थानखौ, माने मन्दिरनि बे आश्रमखौ ओरैबायदि नुदोंमोन जे मोनसे सनानि बायदि माबा हाफोरा सना बायदि नुखायोमोन। माने हाखौनो माने सना बायदि नुदों आरोखि नोंनि सिमां सपनायनायाव? आंनि गोसोजों आरोखि। आदसा बेबायदि मोनदोंमोन आङो, माने बिराद मोजां मोनदोंमोन आश्रमफोरखौ। बेबायदि नुफेरनानै आङो मोनसे थानाय गोसो जादोंमोन। बे थानाय गोसो जानानै आं लोगोखौ बुंदोंमोन जे जों सानै बहाय थागोन नामा होननानै। ओमफ्राय बे लोगोथ' थानाय गोसो जायाखै आरो आंसो गोसो जादोंमोन थानायनि थाखाय। ओमफ्राय बेनिफ्रायनो आंनि गोसोआ बे जायगायाव बोदों आरोखि। ओमफ्राय बे जेब्लानाखि नों बाव फार्स्ट थाफैजेनदों,
थाफैजेननाय टाइमाव बे मन्दिर एलेखानि जायगाया माबायदि अबस्था दंमोन? बे समावथ' बे मन्दिरथ' लुदोंमोन सिगांनो मन्दिरथ' लुदोंमोन ओमफ्राय माबा अबस्थाथ' बेबायदिनोमोन ओमफ्राय खिन्थु न'फोरथ' लुवाखैमोन। न'फोर गैयामोन बे समाव? औ न'फोर गैयामोन। मोनसे आं थाफैनायाव मोनसे कमिटिफोरा मोनसे बेबस्था खालामबाय एसे न' फिसा बानायनानै थानो थाखाय मानसि थानो थाखाय न' फिसा बानायना होबाय ना? औ बावखुंग्रि कमिटिया। औ ओमफ्राय उनावसो सिगां आस्ते आस्ते जासिनबाय आरो आस्ते ना। ओमफ्राय दा बाहाय जे पाब्लिकफोरा बुहुत पाब्लिकफोरानो माने मोनथिनायफोरा जाय मोनथिनाय बेफोरो बाहाय फैयो। मानि थाखाय फैयो? सोर मा बेमार लानानै बा मा थांखि लानानै फैनाय जायो बाहाय नोंनि बाहाय फैनायथ' सोरबा गोसोनि आसाखौ पूर्ण खालामनो थाखाय फैयो। सोरबा लेखा फरायनाय गथ' गथायफ्रा बिसोरबो फैयो फरायनायनि माबा मोनसे देरहानो हायो खोमा होननानै। ओमफ्राय आरो बिपद आफद जानाय मानसिथ' ओरैनो बिस बेदना लानानै फैयो। सोरबा खर' गिदिंनाय माने ओमफ्राय सोरबा बार गाज्रि नांनाय बेबायदि माबा बेराम आजार मानसिफ्रा फैयो फैनाया। ओमफ्राय बेराम आजारथ' अनेक बेराम आजार दंखायो दा सोरबा मा बेमार आजार लानानै फैयो बेथ' आं मिथिखाया। नाथाय बेमार आजारखौ फोस्रांनो हायो बायदि आरोखि। दा मानसिफ्रा जे बेमार आजारखौ फाहामनो थाखाय नोंनाव बाव फैयो, फैखांनायनि उनाव बै जाय मानसिफ्रा बेमार लानानै फैयो बिसोरो नोंथांनो माबा मोनसे दान होलाङो नामा? बा माबा मोनसे नोंथांखौ माबा मोनसे बुंलाङो नामा? बुंनायथ' जेबो बुङा। ओमफ्राय माने खिन्थु दान होनायनिथ' ओरैनो दक्षिणाफ्रा होयो होनाया। माबा आंथ' दक्षिणाखौ लानो नागिरामोन, नाथाय बिसोरनो दया धर्म होलाङो। दया धर्म बे गाव गावबागावनि दया धर्म जायो। ओरैनोथ' नोंनाव डिमान्ड गैया? डिमान्डथ' जेबो गैया ना? आं उमुक बेमारखौ सोखाना हरगोन, आंनो एथ' हाजार थाखा बा एथ' फैसा होनांगोन, बेथ' जेबो डिमान्ड गैया? नङा बेबायदि आं डिमान्ड खालामना। आदसा बिदिबा नोंथांनिफ्राय आङो फंनैबाबो कয়েকটা मिथिनो मोनबाय। ओमफ्राय दा नोंथांनो बेहाय मन्दिरनि बागै बा बाव थानायनि बागै नोङो सोरनिफ्रायबाफोर हेल्प मोनदों नामा बा हेल्प मोननो लुबैदों नामा नोङो? हेल्प मोननो लुबैनायथ' आंनाथ' सोरनिबा हेल्प मोननो लुबैदों आंनाथ' जेबो बुंनायबो गोसोबो गैखाया। आरो गैया आंनाव जेबो गोसो गैया आरोखि बेबायदि हेल्प मोननायनि थाखाय। आजिखालि जुगावथ' सोर हेल्प होनो। ओमफ्राय दा नोंनि बाहाय जानाय लोंनाय बेबस्थाखौ सोर जगायना होयो बा बबेनिफ्राय फैयो? बेनि जानाय लोंनाय बेबस्था सानफ्रामबो सिगांनो बुंदों कमिटि मानसिफोरनो बुंदों जोंनो सहाय खालामगोन होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय दा दाबो सहाय जथा खालामो आरोखि खालामनाया। जानाय लोंनायनि बेबस्थाखौ खालामो। खिन्थु मन्दिरनि थाखाय आंनो गासिबो माबानांगौ आरोखि। बे जिवारि सावनाय मा सावनाय बेफोरनि थावफोरा बायनाय जेवारि हाबि जाबि खरसाखौ माने कमिटियानो होयो? कमिटि होखाया बियो आंनो नोंनि निजानिफ्राय बाहायो? कमिटिनिफ्राय जेनेबा मा हेल्प होयो? कमिटिनिफ्राय माने ओरैनो जानाय लोंनायनि ओमफ्राय आरो माजे साजे ओरैनो फुजा गेदेर फुजाबो जायो नालाय बेफोरबो फुजा पाति बेफोरनि खरसा होयो। फुजा पातिनि खरसफोरखौ कमिटिया होफैयो? औ ओमफ्राय आरो जुदि एकदम आंना माबा थावफोर बायनायनि माबा मोनसे राहा गैया जादोंबा सहाय खालामो बेबायदि आरोखि। थिगानो दङ। ओमफ्राय दा बे मन्दिरखौ सोरनिफ्राय हेल्प मोननानै लुआ बियो? बे मन्दिरखौ सिगाङावथ' मन्दिर गैयामोन ना? नंगौ। माबा बे मन्दिर लुनाया जादों माने रावबोनिफ्राय हेल्प लायाखै। माने बे मन्दिर लुनाय जादों माबा मोनसे
बे बावखुंग्रियाव मोनसे प्रथम फार्स्ट फेस्टिभेल जानाय समाव बे समाव मानसिफोरा माने भक्त मानसिफोरा गाव गावहा माने आश्रम लुनाय जादोंमोन मोनसे आश्रम लानाय जादोंमोन बे आश्रमखौ लानायाव माने बे जोंथ' शिब भक्त मानसिखा बे शिब भक्त मानसिखायनो जोंबो मोनसे शिब भक्तनि माबा मोनसे आश्रम नागिरनानै लानो नांसिगोन होननानै बे कमिटिफ्रा माने मोनसे एकता जानानै बे आश्रमखौ नागिरनाय जादोंमोन आरोखि ओमफ्राय बेवहायनो बिसोरो नागिरनानै फैनानै ओमफ्राय दा बे आश्रमखौ मोननाय जादोंमोन आरोखि ओमफ्राय बेवहायनो बे मन्दिरखौ लुनाय जादों ओमफ्राय दा नोंसोर बाहाय साबेसे थायो ओरैनो नोंजों आरोखि लोगोआव नोंखौ हेल्प होनो थाखाय साबेसे थायो नोंसोर दा थानायथ' सिगाङाव आं हारसिंनो थादों ओमफ्राय आंनि माबा थानायाव बे बिपद आफद जानाय मानसिफोर बांसिन फैखायोमोन बे समाव बांसिन फैनाय समावथ' माबा आंबो खामानियाव एसे माबा जायोमोन नालाय अबेखौ मावनो अबेखौ दांनो होननानै बेबायदि मानसिफोरखौ नुसिनो बेनिखायनो मानसिफोरा बुंदों नों जगलि मोनसे लादो बाबा बेबायदिथ' हेल्पार नङाबाथ' नों बिराद खस्थ' मोनखागोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आंथ' जेबो असुबिदा मोनोथावबो गावनि खस्थ'नि कर्मनि माबाथ' धर्मखौ मावनांगोन ओमफ्राय बेनिखायनो आं जेबो बुङाखैमोन मानसिफोरखौ कमिटिफोरखौबो हेल्पनि बिषयाव आं जेबो बुङाखैमोन ओमफ्राय बे माबा बेराम आजार जानानै जायखौ मन्दिराव फैयो बेफोर मानसिनो बे कमिटिफोरखौ खोन्थादोंमोन ओमफ्राय बेवहाय कमिटिफ्रा निस्सय माबा मोनसे साननानै बे हेल्पनि खोथाखौ बुंदोंमोन आंखौ ओमफ्राय लोगो मोनदोंमोन मोननाया बे कमिटिफोरा हेल्प खालामनो थाखाय मानसिफोरखौ लाबोदोंमोन ओमफ्राय सेंग्रा मानसि सासे बोराय मानसि सासे दंमोन दा मोनैनो दा माबा मारै मारै जालांखो दा फैयाखै बेबायदि जादों ओमफ्राय नों दि बाहाय आजि 7-8 बोसोर जाबाय नङा होमबा 6-7 बोसोरानो जाबाय बाव थानाया दा 6-7 बोसोरनिफ्राय दिनैसिम थानानै नोंनि गोसोआव दासिम माबायदि साननाय फैबाय थायो गोसोआवथ' सिगांनिखाय दा धोरोमनि बिसनाव बांसिन मोजाङाव साननाय फैदों आरोखि ओमफ्राय दा मोनथिनायबो एसे बांसिन मोनथिनाय मोनबाय इसोरनि माबाखौ मारै मारै धोरोमनि बिसनाव मोनथिनाय बायदि जाबाय आरोखि सिगाङावथ' मोनथिखायोमोन आं धोरोमनि बिसनाव मारै मारैमोन दा मोनथिनो मोनबाय ओमफ्राय आरो दा ओरैनो थानायबाथ' जाया मोनसे धोरोमनि माबा लेखाफोरबो फरायनांगोन नालाय बेनिखायनो कुरानफोर बायनानै फरायो दा नोङो धोरोमनि लेखा फरायदेरफागासिनो आरो बे धोरोमनि लेखाफोरा शिब कुरानफोरा लाबोनानै आं फरायनानै नायो बेवहायनो धोरोमनि नियमखौ मोनथिलांनाय बायदि जाबाय आरोखि ओमफ्राय ओरैनो दा नोंसिना बे जायगा ना बे जायगानि नोंनि बे बाउन्डारि एरियाखौ मा नाम दोनदों मन्दिरनि नामखौ बे बाउन्डारिनि नामखौ जादों माबा नामखौथ' बुङो बावनाजना ऋषिजक शिव सनातन नागेश्वर आश्रम बेखौ नागेश्वर होनदों ना आदसा ओमफ्राय मोनसे खोथाबाव जों खोनानो मोनबाय थायो गोदो गोदायनिफ्रायनो बे जरना मोनसे ना बे जरनानि गाहाय साइडजों थाङोबा बावनासा देरा होननाय मोनसे दङ नङा होमबा बे बावनासा देरायाव नोंथाङा मालाबाफोर बावनासाखौ नुफेरदों नामा नुफेरनायसिमाव नुफेराखै ओरैबायदिमोन आरोखि बियो सिमां बायदि आङो सानसेखालि थांदोंमोन ध्यान खालामनो थाखाय बावनासा न'खराव थांनायाव ध्यानाव मोननाय बायदि जादों बियो नंगौना नङा बेथ' आंबो बारा बिसास खालामाखै माने नुफेरनायथ' सिमां बायदि नुफेरखादोंमोन ध्यानाव थानाय समाव आरो मोनसे बोराय
बोराय मोनसे बुरि मोनसे बेबायदि नुफेरदों आरो औ माने बावनासार देरा बावनासार देरायाव बोराय सासे बुरै सासे नुदों सिमाङाव ध्यान होनायाव आरो ध्यान खालामनायाव नोंनाव जाखारफैदों औ औ बेबायदि ओमफ्राय दा नोंनि साननायाव बे बावनासार देरायाव नों जे ध्यानाव मोनदों नङा होमबा ध्यानाव मोनदों दा बे बुस्थुआ नोंनि साननायाव दंमारो ना गैमारा बुंनो हागोन नामा नोंनि साननायाव आं बुंनो हाया बाबा माने बियो दङना गैया दा सोरबा सोरबाथ' बुङो माबा ब्रिटिशनि आमोलाव मोनसे बावनासारखौ बुथार जादोंनो मोनसेया ओमफ्राय मोनसे लांदों दा बेनिखायनो बिसासखौ बांसिन गैया थिगैनो दं बिदिबा आङो भिडिअखौ बावनो फोजोबनोसै लोगोफोर भिडिअआथ' जेसेबां रायलायो एसेबां खारलांबाय थायो गोलाव जालांबाय थायो बिदिबा जों दोनथ'लायदिनि नामा खुलुमबाय गोजोन्थों